खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एस.बि. बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव दिनै खेराइ होनाय फोरबोनि खुंफुंदों। बे हाबाफारियाव BKWSC नि CEM मिहिनेश्वर बसुमतारी, मासिगिरि गाम्बारु मोसाहारि, UBPO नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना बाहागो लाफैयो। लोगोसेनो फ्राय 5,000 नि बांसिन सिबियारिफोरा बाहागो लायो। बर' कसारी अनसाय गाव खुंथायनि बानजायनायाव दिनै जि मोनसे जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दिनैनि गोथार सान 8 मे आरो रबिबार बे सानाव जों खेराइ होनाय जि फोरबो लादों बेयो जोंनि बे थांखियाव लादों। जोङो नंगौ संबिजिर सुबुं मोनथाय जों नागिरबोबाय, जोंनि बर'फोरनि दाबिफोरखौ लानानै सोमावसारबोबाय, गोलाव सम जोङो सोमावसारनाय लामाजों आगान सुरबोबाय। थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्रायनो जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियानिफ्राय जोङो बाहागो लानानै दुलाराय आसामावनो खना खनला बर'फोरनि रैखाथि थामोनथानि थाखाय जोङो सोमावसारबोदोंमोन। बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम बुंनो थाङोबा खेबथाम जोङो गोरोबथा खालामबाय। गिबि गोरोबथाखौ खालामदोंमोन जोङो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि BSC गोरोबथामोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे गोरोबथा जादोंमोन। बेनि उनावहाय BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि आरो मोनसे BTC गोरोबथा जादोंमोन। आरो बेनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर'नि गोजोन गोरोबथा खालामनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, NDPनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' लोगो नांनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बे गोरोबथानि गेजेरजों जोंबो बुंनो थाङोबा दिनैहाय BTCनि बायह्रायाव बर'फोर गोबां जोङो जिल्लाफ्राव गोबां बर' सुबुं अनजिमा थानाय आरो बर'फोरखौनो लानानै जोंनि बर' कसारी अनसाय गाव खुंथायखौबो जों मोनफैनो हानाय जाहैबाय। दा जोङो दाबिनायनि गेजेरजों मोनदोंबाबो इसोरनि खेबसेबो जों मुं लायाखैमोन, आर'ज खालामाखैमोन। जोंनि गेजेराव रायलायनाय जादोंमोन एफा गिदिर मोनसे खुंथाय खाबु मोनसेयावबो जोङो इसोरनि नाम लायालासिनो माने बेंनाय खाबुआव जुदि जों जिरायोबा बे बारा मोजां जानाय नङा खोमा होननानै जोङो बर'नि आगुनि धोरोम बाथौ धोरोमनि खान्थिजों आसार खान्थिजों जोङो इसोरनि बा आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोङो खेराइ फोरबो होनानै इसोरनाव आर'ज खालामनाय आरो थांखिया बेनो गोजोन खौसेथि आरो जौगाथाय। जोंनि गासै बर' रायजो राजानि बुहुमनि सुबुं माहारिनि गोजोना फैथों। जोंनि गेजेराव दावराव दावसि एना एनि हिंसा हिंसा फैनो नाङा। जों बयबो गोरोबलायनानै थांनानै थानांगोन सुबुं हिसाबै। दा बे थांखिखौ लानानै जोङो बे खेराइ फोरबोखौ होनाय जादों। बेजों लोगोसे गोबां जोङो सोमावसारनायनि लामायाव जोंनि आंगो गोमानानै लाबोजाबाय, जों खोमानानै लानांबाय। गोबां सुबुङा मुंख्लं जालांनांबाय, गोबां सुबुङानो बिदिनो पुलिस मिलिटारि बुख्रुब जादों, जोबथेसालियाव जोबना दोनजादों। दिनैबो दङ जोबथेसालियाव जोंनि माखासे ब्रिगेडियार जोहोलावफ्रा, बिथांमोना दिनैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। दा बेफोर गासिबो खैफोदफोरखौ जोङो सातजारलाफोरखौ जोङो सौसिलांनो हाथों आरो गोजोना फैथों बर'नि गेजेरावहाय। आरो जोङो जै राम रामैनो रायजो खुंलांनो हाथों, सामलायलांनो हाथों, बयखौबो लानानै गोजोननि थाखाय हाबा मावलांनो हाथों, रायजो राजानि गाहामनि हाबा मावलांनो हाथों। बे थांखिजों जोङो बेखौ खालामनाय जायो। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोङो गोजाम थांनाय बै जारिमिन मुगाखौनो बुंनांगोन, जारिमिना जों मोनहासयै समनि बाथ्राखौनो बुंनांगोन। जोङो दिनै सल' बायदि लानो नागिरबाय जे जोंहा दैमालु जोहोलाव दंमोन, सिखोना जोहोलाव दंमोन, सोमदोन जोहोलाव दंमोन आरो बिदिनो गाम्बारि सिख्लानि बाथ्रा, बिरगोसि जोहोलावजोनि बाथ्रा, जोङो बेफोरखौ जोङो सल' बायदि लानांगौमोन। नाथाय बिसोरबो बर' हारिनि थाखाय बै मुगायावहाय जुजिदोंमोन,
ब्रिटिशनि गुलियावहाय जिउ बावनो गोनां जानाय सिखोना जोहोलावनि बाथ्राफोरा बारा गोबां बाथ्राबो नङा नाथाय अब्लाबो बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो मान बावनो रोंबाखै दा बावहाय मानसिफ्रा खुगा रायलायो जे बिथांमोननि जिउमायाबो दिनैसिम गोजोननो हायाखै ओंखायनो बे खेराइ फोरबोनि गेजेरजों बेखौबो जों गोसोखांफानानै जोङो आर'ज खालामनो नागिरदों जोंहा दायदस थानो हागौ ओंखायनो बे दायदसनि थाखाय जोंखौ निमाहा होलांथों बे थांखिजोंबो जोङो आर'जखौ गाबफानाय जागोन गुबैयै जोंनि BTCनि बायहेरायाव थानाय बर'फोरनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि गोजोन खौसेथि आरो दावगाथायखौनो लानानै जोङो दिनै बे खेराइ फोरबोखौ फालिनाय जायो। इयुनाव बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि थांखि आरो नोजोरा गाहायै मा जानांगौ होननानै नोंथाङा सानो? ओरैनोथ' बेयो जोंनि थांखि नोजोर बर' हारिखौ जोङो बड'फानि दैदेननाय बा बड'फानि थांखि सानस्रि बा बिनि मोन्थोरजों जोङो जेराव सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय साफा जों मावथि दा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि जाहैनाय बर' हारिखौ जौगासारनाय राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ मोनफ्रोमबो दिगावनो जोङो जौगाहोनाय बेनोथ' जोंनि थांखि आरो जोंनि नोजोरा बावनो थागोन आरो जों बेखौ बोरैहाय मोजाङै मावफुंनो हायो बेनि थाखाय जोंनि गेजेराव रायजो राजा आइ आफा गासैबो जोङो लोगो लालायनानै खामानि मावलांगोन बेवहाय सावरायनायनि गेजेरजों खामानि मावलांगोन बाथ्राया बे दिनै जायखिया आं नैबेखौ एसे बुंफाबावनोसै जे दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि BTC बायहेरायाव गं 22 जिल्ला दङ बे गं 22 जिल्लानि थान्दैफ्रा सफैजोबदों आरो सुबुंफ्रा सफैजोबदों आरो लोगोसे मेघालय आरो अरुणाचलनिबो बावहाय सौफैदों आरोखि बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो गासै जोंनि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव गोसो गुदुङैनो बोजबनानै बा माहारि आफादबो गासैबो बेवहाय लोगो नांनानै दिनैनि बे हाबाफारिया मोनसे जाफुंसार जानायनि लामायाव फैदों आरो बे मोनसे जारिमिनारि आगान जानानै थागोन होननानै जों फोथायनाय दं।